नैबे साफात दङ एसे ओइ बेयो सोब माबा गोजा आनारस नोगोद खेथि खालामो बे जायगायाव वेस्ट बेंगलाव नैबे साफात नोगोद र' नैयाव थालांबाय आनारस बुहुद आनारस गायो नै माइबो खेथि खालामो आनारस मोजां सिनायनाय नङा नैफोर आनारस गोजा नैबे आनारसानो गोजा सिनाय हादोंना हायाखै बेयो आनारस नोगोद खेथि खालामखायो आनारस बागान नैयावबो आनारस दारिया गुसुं जाबायना दारि गैयाबा गोरलै नुयोलै बोराय नुवा ओंखायनो बोराय थानांगौ हिनजाव मोनि बायदि रावबो हिनजाव नायसुनि बायदि गय आं साहा कापसे बायदोंमोन 100 थाखा साहा कापसेनि दामानो गाइखेरालाय बेखौ गोजा खालामना लागोन आं गाइखेरखौ जारलालै आसामजोंबाथाय जालालै मासे बोरै जाथारखो आसामाव माबायाव वेस्ट बेंगलाव आसामाव लामा ससेमान खुवा गाइखेर साहानि दामाबो कापसेयाव 100 थाखा जालालै संसार जानो हागोन ना हाया आन्दाराव थाग्राबो दाम बारा गोजा माथो बुस्थुफोरनि दामा जालालै नै साफारा गारबायना लोंना नायनि र' गोदै नंगौना नङा गोदैयालाय एसे गोदै साब साहा लोंजासिमथ' देखायबाय थानो हाला जाहैबाय माबा गाज्रि मोनगोन ना नोंसोरो बे निउ जलफाइगुरि जोबोद गिदिर जायगा बाप निउ जलफाइगुरि भिडिअ बानायबाय थाबा होसोनो हागौलै दोनथ'नोसै दे